फोरबोआ बाख्नाय जाथों। दिनै बेबायदिनो आंखौ जोंनि बे जयपुर मण्डलिनि 25 बोसोरारि जि जथुम्मा जे रुफाथि फोरबो जथुम्मा बेवहाय बिथांमोना हांख्रायनायनि थाखाय आं सफैनो हादों। बेनि थाखाय आं इसोरखौ हामबायहोदों आरो बिथांमोनखौ हामबायहोदों। आरो नोंथांमोननि बे माबानि गेजेरजों मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हास्थायदों जे बिथांमोननि गासै हांख्रायनायनि गेजेराव आं मोजाङै सफैदों आरो दा आं बाहाय दङ आरो। जोंनि बे ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशना 1986 7 फेब्रुवारियावहाय बेयो जागायजेननाय जादों आरो बिनि मुंखौ जोङो अल इन्डिया बड' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशन होननानै मुंख'नाय जायो। आरो जोंहा बेबायदिनो बे गासैबो एस'सिएशना अलरेडि जोंहा गभर्नमेन्ट रेजिस्टार जाखाबाय आरो दङ। आरो बेबायदिनो जोङो दिनै जोंनि आन्दाराव नैबे जयपुर मण्डलिया जादों आरो। दिनैहाय धोरोमा जोंनि थाखाय बयनिबो थाखाय गोनांथि। माने धोरोमा जोंनि थाखाय मा होनो मोदोमावबो थांनानै थानायाव आरो जिउआव दिनै जोंखौहाय गोख्रों खालामो, खौसेथिखौ लाबोयो। जायखि जिखि धोरोम लाया मानो दिनैहाय जायफ्रा धोरोमखौ लायो बे धोरोमनि ओंथिखौ बयहाबो दिनैहाय मोनथिगौ। दा बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियान रिभाइभेल बे जयपुर मण्डलियाबो बा एस'सिएशनाबो जोङो दिनैहाय जोंनि जिउ सिरि मोननाय ख्रिस्टियानफ्रा जाहाथे जिउआव जोङो गोदान जानो हायो आरो बेबायदिनो जों गोदान जानानै मोजां आखल आखुजोंहाय जों जाहाथे इसोरखौ सिबिलांनो हायो, बेनो जोंनि थांखि। जों बेयावहाय मोनसे दिनैहाय जोंनि अल इन्डिया बड' ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च एस'सिएशना बेबायदिनो मोनब्रै कालारनि बेबायदिनो फ्लेगखौ बासिनानै लानाय जादों। आरो बे जाबाय सिगाङावहाय गोथां गाबनि दङ आरो बे गोथां गाबा जाबाय गासैबो जोंनि बेबायदिनो गोरोबनानै थानाय बयजोंबो जाथि हारि राव भाषा बेनि जेबो माबा गैया। नाथाय जोङो बयबो जोङो गोरोबनानै इसोरखौ खौसे जानानै खुलुमनाय। आरो दिनै बेबायदिनो गेजेराव दङ जाहैबाय गुफुर गाबनि। आरो बे गुफुर गाबानो जाबाय जोङो धोरोमखौ लानायजों लोगोसे जोंहा मोजां आखल आखु जानांगौ, मोजां सोलिनांगौ, बेबायदिनो पबित्र जानांगौ जोंनि गोसोफ्रा। बेखौहाय बेयाव बेखेवनाय जादों। पबित्र जानानै जोङो थानांगौ। आरो थामावहाय दङ जाहैबाय दिनै बेनि गोमो गाबनि। आरो बे गोमो गाबानो जाबाय जोङो जे बर' हारिया मोनसे बेबायदिनो मंगलिया हारि। दा बेनिखायनो दिनै बे गाहायाव जोङो गासैबो मा होनना बुंदों बे गाबजों गोरोबहोनानै जोङो मंगलिया हारिनि मोनसे बे मंगलियानि जोंनि बे गाबनि फिरफिलाखौ होनाय जादों। आरो गेजेराव मोनसे दङ जाहैबाय जे क्रुसनि निसान, क्रुसनि मोनसे सिन। आरो बे सिनानो जाबाय जे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय बे संसाराव फैदों आरो बेबायदिनो बियो बे क्रुसावहाय बियो आलाय जादों। बेनो जोंनि आरो बे क्रुसनि सायाव थैनानैनो जिसु ख्रिस्ट'आ बे हाखराव फबजादों आरो सानथामनि उनाव बियो देरहासार जादों। आरो बे क्रुसावनो गासैबो जोंनि जे दुखु खस्थ' जे जोङो पाप मावनाय, मानसिया जे पाप मावो आरो पाप मावनानै पापनि फिथाइखौ जों थैनायखौ मोननो हायो। आरो बे पापनि फिथाइखौ मोननायनि अनगायै दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय बेबायदिनो बासायजानायनि लामाखौ बे क्रुसनि गेजेरजोंनो जोङो मिथिहोदों आरो जोंनो खोन्थादों। गिबियावनो आङो बरायनानै लाग्रोनो सानो बे बड'लेण्ड रादाब फोसावगिरि आरो लोगोसे बे रादाबनि गेजेरजों नायगिरि गासै बिथांमोनखौबो आङो बरायनानै लाग्रोयो जे जोंनि बे जयपुर गामिया 2000 सनावनो जोङो बे जयपुर गामिखौ जोङो मोननो हादों। आरो 2000 सननिफ्रायनो जोङो बेबायदिनो बे जयपुर गामियावनो गंसे रिभाइभेल गिर्जा बेबायदि जोङो गायसननानै लानो हानाय बा जोङो मोननो हादों। दा बे समनिफ्रायनो दिनै इसोरा जोंखौ मोजाङै लाखिनायलाय जोङो बे जयपुर रिभाइभेल गिर्जायावनो थानानै गोबांथार बेबायदि गोजोननाय आरो सान्थिखौ जों मोननो हादों। आरो लोगोसे 2000 सननिफ्रायनो गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों, गोबां बे दुखु दाहानि गेजेरजों गोबां बिदि जों सैसोनानै दिनैहाय जों सोरखिबोदों। सोरखिबोनायजों लोगोसे दिनै जोङो 25 बोसोर रुफाथि मायथाइ फोरबोखौ दिनै फालिनो जोङो मोनबाय। बेनिखायनो बे देरहासारनायनि सानखौ इसोरा जोंनि थाखाय लाबोबाय। बेनिखायनो दिनै जोङो गोबांथार जोङो रंजानायजों, गोजोननायजों, खुसिजों जोङो दिनैनि बे देरहासारनाय 25 बोसोरारि सानखौ जोङो गोथार हिसाबै जोङो दिनैहाय बेखौनो मानियो।
हाबाफारियाव आलासि महरै जों गोबां आलासिखौ हांख्रायदों जे गिबियाव जोंनि बे सिलभार जुबलि प्रग्रामनि थाखाय जोङो आलासि महरा हांख्रायनाया जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय जोङो आलासि गाहाय हिसाबै जोङो मोननो हादों आरो लोगोसे बङाइगावनिफ्रायबो जोङो आलासि महरै जों मोननो हादों आरो लोगोसे जोंनि बे खाथि खालायाव गोबां मण्डलिफोरनि गोबां दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनैहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों जोङो हांख्रायनाय बादि गोबां आलासिफ्रानो फैनानै दिनैहाय जोंनि बे 25 बोसोरिया सिलभार जुबलि प्रग्रामावहाय गोबांथार फैनानै बाहागो लाफैदों आरो बे प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामफैदों। गोजोनथोंसै।